उदालगुरि जौमा फरायसालियाव खुंदों जिल्ला थाखोनि विकसित भारत युथ पार्लिमेन्ट जथुम। उदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन कलेजफोरनि फरायसाफोरखौ लानानै खुंदों बे हाबाफारिखौ। भारत हादरखौ जौगा मान थाखोनि दाफुंनायाव लाइमोनफोरनि बाहागो लानाय आयदायाव दिनै उदालगुरि कलेज अडिटोरियाम नब्लाङाव बे जिल्ला थाखोनि विकसित भारत युथ पार्लिमेन्ट जथुमखौ खुंफुंदों। भारत हादरनि गुबुन गुबुन थावनि आरो ओनसोलफोराव खुंनाय बायदिनो दिनै उदालगुरि कलेज अडिटोरियाम नब्लाङाव खुंनाय हाबाफारियाव 50 years of emergency a lesson for India democracy डेमखौ बिथा खालामना बाहागो लानाय फरायसाफोरखौ लानानै मोनसे बादायलायनाय हाबाफारि लानाय जायो। मख'नो गोनांदि जिल्ला थाखोनि बादायलायनायाव देरहासार जानो हानाय फरायसाफोरखौ गांफा गांफा फोरमानलाइ गथायना होनायजों लोगोसे फैगौ रायजोआरि थाखोनि बादायलायनायाव बाहागो लानो थाखाय फरायसाफोरखौ सायख'नाय हाबाफारि लानायखौबो हाबाफारिनि गेजेरजों नुनो मोननाय जायो। बे उदालगुरि जौमा फरायसालियाव विकसित भारत जि सरकारनि बिथोन बायदियै जों दिनै बे जोंनि जौमा फरायसालियावबो जोङो बे आयदाखौ खुंफुंदों। बे आयदाखौ खुंनायाव जोङो दिनै मोनसे थि आयदाखौ सायख'नानै गथ'फोरखौ बिनि सायाव गियान होनो नाजानाय जादों आरो बे आयदायानो जादों जोंना 50 बोसोराव जि इमारजेन्सि आगान होबाय आरो बे आगान होनायाव होदों आरो बे समनिफ्राय आथिखालाव जोङो माबायदि इमारजेन्सिया बै समाव जादोंमोन बे खोथाफोरखौ बा माबायदि बिथिङाव बे इमारजेन्सिखौ होनाय जायो बेखौ लानाय जादों आयदा महरै आरो बेयाव जोङो फरायसाफोर 19 जनसो फरायसाफोरखौ जोङो बे आयदाखौ लानानै सावरायनो होनाय जादों आरो बेयाव गथ'फोरा बे इमारजेन्सिनि सोमोन्दै जे 1975 मायथाइयाव जि इमारजेन्सि भारत हादराव होनाय जादोंमोन बा इमारजेन्सि होनाय जादोंमोन आरो बे इमारजेन्सिखौ लानानै गथ'फोरा गोबां मोजां मोजां जुक्ति होनानै जे इमारजेन्सिनि सायाव मा इमारजेन्सि हाजाराव गोग्लैयोबा मा बिथिङाव जे जनसाधारणा बा नागरिकआ मा खहा जायो बेफोर बिथिंखौ दिन्थिनानै होनाय जादों आरो माबायदि बिथिङाव बे इमारजेन्सिया हादराव जायो बेफोरबायदि गोबां बिथिंखौ फरायसाफोरखौ सावरायनायखौ जोङो नुनो मोननाय जादों आरो बे बिथिंखौ नुनानै जोङो गोजोननाय मोनदों जे गथ'फोरा सोलोंनो हादों जे गथ'फोरनि आथिखालाव जिबायदि बा लाइमोनफोरनि जि मोनसे रल थायो जौगानायाव हादर जौगानायाव गावनि फरायनायाव बे बिथिङाव गथ'फोरनि बाहागो लानायखौ नुनानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं इयुनाव बेबायदि आयदाफोरा जाबाय थाथों जे गथ'फोरा जोंनि गणतन्त्र बा डेम'क्रेसि बा इमारजेन्सि बा जोंनि पार्लियामेन्ट बा बेफोरबायदिनि बिथिंखौ मोजाङै गथ'फ्राबो मिथियो जोंनि लिबार्टि जोंनि जास्टिस बायदि खोथाफोरखौ राइट्सफोरखौ गथ'फोरा मोजाङै मिथिनो हायो बेखौनो आसा थिबाय। बेयावथ' जों दा जोंनि जौमा फरायसालियाव मोनसेल' आयदाखौ जों लानाय जादों आरो बेखौनो जों दा नुदों जे 50 बोसोराव बे इमारजेन्सिया जेनेबा माबायदि जादोंमोन 50 बोसोर जाबोबाय जे जोङो 1975 मायथाइयावनो जों बेखौ होनाय जादोंमोन आरो बे दा 50 बोसोर फैयै 50 बोसोर जोङो जाफैनायखौ दा नुनो मोननाय जादों आरो बे समाव जे माबायदि दे इयुनाव बे जादोंना जायाखै दासिम जे 75 मायथाइयाव होबायथ' आरो दासिमथ' जोङो बेबायदि गोदानै जानाय नुवाखै जे बेयाव जों नुनो मोनदों जे सरकारनि जि मोनसे सामलायनाय रायजो हादोरखौ जे माबायदि जोङो गोजोन थासारियाव लाबोनो हादों आरो लाबोनानै जों बोरै जौगानाय फारसे जोङो आवगायलांनो हादों बेखौ जों आरो मोनसे हादोरा जौगानोबा जोंनो गोजोनखौ नांगौ सान्तिखौ नांगौ सान्ति थाबासो जोङो जौगानो हागोन आरो बे बिथिंखौ जोङो 1975 मायथाइयाव होदोंमोन बिनि उनाव आरो बेबायदि इमारजेन्सि जोंनि हादराव जोङो जानायखौ नुनो मोननाय जायाखै आरो परिस्थितिया बेबायदि जायाखै आरो जेनेबा होनांगौ बिनि सायावनो गासिबो सावरायदों जे माबायदि इमारजेन्सिया जादोंमोन बे समाव आरो मा सिटुवेसनाव बे होनाय जादोंमोन आरो बे होनायनिफ्राय
माबायदि जोंनि जनसाधारना मा मा खहा जादोंमोन मा मा मोन्थायखौ जोङो बातिल खालामनांगौ जानानै फैदोंमोन दा नुबाय जोङो जे बे जे जाबाय 75निफ्राय आथिखालसिम जोङो बेबायदि सिटुएसनखौ दा इन्डियायाव भारतआव नुनो मोननाय जायाखै आरो